Hello लोगोफोर गुड मर्निं नै खानाय सिदा खालामफैदों जोङो नै बेयाव नै बे सासे आरो नैबे सासे बै सासे जों साब्रै खानाय सिदा खालामफैदों माबायदि जायो आंनाथ' खानायानो गैया बिसोरो नै दासो सिङाव हाबसिगोन आरो बुकिंसो खालामनांगौ ओमफ्राय जों नोंथांमोनहा खालामनो गोसो और कलरिंग भी खानाय सिदा खालामनो कलरिंग सेंटर नङा ना कलरটো आगे 6 मास निसना হৈ যাইছে कलर मारा नहीं नहीं और कलर भी तो नङा ना कलर जो মই इको ट्यूशन ना हिनाफा हेनाफोर फुनदोंना फुनाखै हेनाफोर फुनाखै और कलर खाने को ट्यूशन ना कलरটো कराथ' बेसे दिन হৈছে वा साल जाबाय ना itu santai iku lah kan hina kan kalar kan खानाया गुरै खालामनो नोंना जि ज' मोनसे खोमा गुरैखा औ गुबानो थब थब ज'बोलाय आं फुनायनायनि कलर भी क्या है खानाय गुजोबना लामसो जालांबा गैलाहाय ओंथ' आरो गुरैथार खालामनो हागोन हायासै हागोन मानो हागोन जोंना जेबो फुनो दालाबो मेरिना फुनो बेबादि फुनदोंना फुनाखै होनदों फुनाना মই লাগাই তেল তেল লাগাই দিলাম না দুলাই মই itu kurisle ekbar na ekbar kuris na खानाय सिदा खालाम अपने कलर ini खालामनो मा मोजां मोनो कलर सावन के यदि तो कलर शिफ्ट नहीं हो दिवाली ना तो कलर ना नै बे सासे किना कलर ना केम गनबन स्टार्ट करा है जेबो नङा खानाय सिदा खालामगोन देलायगोन क्रिसमासनि देलायनायाव नै लोगोफोर खानाय जानानै जों सानैया खानाय जाबाय ओरैनो खानाय जानो मोजाङै ना गावनि बेखौ देखायदों मा हमनानै गावनाथ' ओरैनो नुखायोबा नै सासेया खालार फुननानै निजिरा गानासो खालार फुननानै बारा दिसां गानो मोजां नुदोंना नोंथांखौ फिनाखै माखौ बाबा लाजिदों माखौ लाजिदों जाय नोंथांमोना मोजां नुदों समायना बुंबाय मोजां नुदों समायना नुदोंना नुवाखै मोजां नुदोंना नुवाखै सिख्ला बायदि नुदोंना नुवाखै सिख्ला बायदि नुदोंना नुवाखै अबेसे सिख्लायानो जोङो गथ' सानैनि बिमा सिख्ला आरोना बिथाङाबो गथ' सानैनि बिमा सिख्लायानो आरो नै बिथाङाबो मोखां खोबलायलायो बेसे सानगार जायो आं सासेबो गैया सानैल' आं सिख्लासिनल' सिख्लासिन बियो खालार बुंग्राया नै मोखां खोबलायलायदों सोरबा नुबा फसायनो हागौना बेनिखायनो बिथाङा मोखां खोबलायलायदों जाय फसायो कमेन्टआव हरनो हागोन आरो मोना नायबाय नै बे बिथांनि खानाय गोरियावनो मोना नायबाय नै माबायदि खोमसि जागोन नुदोंना लोगोफोर दहाय फुङावनो फैनायजों खोमसि जालायलायबाय आयु बिदि खोमसि जाबा मा जागोनहाय हारसिंनो सानसे जाबाय बियो आंबो दासो गेलेदों दा थांबाय थांसै आंथ' हांसिंसोमोन आंनिया सिं खालामनांगौ बाय बाय बिदिबा Baik, begitu, barbar.